হয় নিশ্চিতভাৱে আপুনি টিভি স্ক্ৰীণত দেখা এই যুৱতীগৰাকী হৈছে সুস্মিতা বসুমতাৰী। তেওঁ ওদালগুৰিৰ উত্তৰ নলবাৰীত ঘৰ আৰু এই যুৱতীগৰাকীৰ কালি মৃত্যু হৈছে, ৰহস্যজনকভাৱে মৃত্যু হৈছে। গুৱাহাটীৰ বেলতলাৰ এটা ভাড়াঘৰত আছিল যুৱতীগৰাকী আৰু কালি ভাড়াঘৰত থকাৰ পিছত আজি ৰাতিপুৱা তেওঁৰ মৃতদেহ উদ্ধাৰ হৈছে। আৰু जाय बर' हारिनि जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो जायनि फलाव दिनै गोबां माने रायजो राजाफ्रा दिनै कंग्रेचुलेसन जासिदों बे बिनानावनि थैनायावहाय। बिनानावनि थैनायाव गोबां मानसिफ्रा दिनै कंग्रेचुलेसन जासिदों, कंग्रेचुलेसन माने बिथांनि मुङाव पस्ट होदों बिथांनि थैनायाव आरोखि। खिन्थु बिनि जोनोमगिरि बिमा बिफानो कंग्रेचुलेसन जासियाखै दै, खालि बे सुस्मिता बसुमतारीनि थैनायाव सुस्मिता बसुमतारीनिसो दिनै कंग्रेचुलेसन जासिदों आरो बिथांमोना जासिगोन बै सुस्मिता बसुमतारीमोन बायदि खायसे बै सिख्लाफोरनि बर' सिख्लाफोरखौ बेबायदि घटना जाबावोब्ला बिथांमोना आरो फिन कंग्रेचुलेसन जासिबावगोन। दा बिनि सायावनो आं नोंथांमोननो जेखौ बुंनो नागिरदों, आं रिफारेन्स लानानै आं दिनै गोबां बाथ्रा डिसकासन खालामगोन। आं स्पेसियेलि बे भिडिअखौ आङो बै सिख्लाफोरनि थाखाय बानायदों, बर' सिख्लाफोरनि थाखाय, खायसे बर' सिख्लाफोरनि थाखाय। नाथाय नोंगौ बैसोर बायदि सिख्लाफ्रा आंनि बेफोरबायदि भिडिअखौ नाया मानो, आंखौ सानगोन बिसोर बिराद अभार स्मार्ट, बिराद गोरोंद्राय, मा रोंगौथि बेलाय गावखौनो बेसेबां गोरों सानो होननानै बिसोर आंखौ गोबां बुंनो हागौ। नाथाय बेनि सायाव मा दं आं सिङाव हाबनानै नोंथांमोना आं दिनै बेसेबां हायो आं बुंनो नाजागोन। आरो जे इन्टारेस्टेडबा नायदो, इन्टारेस्टेड नङाबा डाइरेक्ट सेभ खालामनानै थांबानो जाबाय आरोखि। आरो जायनि न'खराव बिमा बिफा जायनि न'खराव फिसा हिन्जावफोर दङ बिथांमोना भिडिअखौ नायनाया स' इम्परटेन्ट होननानै आं सानो आरोखि। दा एक्सुवेलि नोंथांमोना नुखाबाय जे उदालगुरिनि सुस्मिता बसुमतारी, उदालगुरि उत्तर नलबारिनि होनना बुंदों। बिथाङा बेलतला, गुवाहाटीनि बेलतलायाव भारा न'आव थायोमोन आरो बिथांनि गोसोथोनाया जाहैबाय मा जों मिथिखाबाय आकाश प्रधान होननानै, नङा होमबा? आकाश प्रसाद ना आकाश प्रधान, आकाश प्रसाद जानांगौ बिथाङा। दा बिथांजों रुमावनो दङमोन जे समाव बिथाङा थैदों। आरो दिनै बाहाय गोबां बे खाथि खालानि मानसिफ्राबो बुंदों बेखौ गाव हारसिङै बियो मालाबाबो थैयाखै, बेखौ मार्डार खालामदों होननानै दिनै माखासे मानसिफ्राबो बेनि थासारिखौ नायनानै, हिन्जावसानि थैनाय थासारियाव नायनानै हमनो हाबाय आरो बुंबाय। दा दिनै बाथ्राया जाहैबाय मानो जोंनि बर' सिख्लाफोरखौ, बै खायसे बर' सिख्लाफोरखौ दिनै मुवा बेसादफोर बायदि बाहायदों। गोसो जाब्ला बायनाय, गोसो जाब्ला बे मुवाखौ फुनानै गारनाय, मिथिबायना? जों मुवा बेसाद बायदि गेलेजादों, खिन्थु बेखौ जोंनि खायसे बर' सिख्लाफ्रा जेबो बुजिनो हायाखै दै। दिनै बिसोरखौ लानानै जोनोमगिरि बिमा बिफाया बेसेबां सिमां दंमोन, नोङो फरायनो थाहै बा नोङो साख्रि मावनो थाहै, नोंनि जोनोमगिरि बिमा बिफाया बेसेबां गोसोआव माबा जासि बेसेबां सिन्था जायो। न'आव थादोंब्लाबो दिनै नोङो फिसा हिन्जाव जानानै नों बिदेशआव साख्रि मावहैदों, बिदेशआव फरायनो थाहैदों होननानै बेसेबां माने सिन्था जायो, माबा जासि माबा खालामजासि गिनानै। आरो बेफोरबायदि बिमा बिफा गोरबो सिङाव बेबायदि सान्थि, बेबायदि मोनदांनायखौ नों बहा बुजिनो हानो। दा दिनै आं थिगसे रायगोन सुस्मिता बसुमतारी बायदि बै बर' सिख्लाफोरखौ। बियो जोंनि थाखाय मोनसे गोदान नङा आरो जोंनि बर' हारिनि बे मोनसे कालचार बायदि जालांबाय। जोंनि बर' हारिनि बै खायसे सिख्लाफ्रा दिनै बेफोरबायदि गोबां बोलि जाबाय, माने गोबां बार दिनै बुथार जाबाय, गुबुन माने हारिजों जे हाबा जानानै बेफोरबायदि दिनै आनानि थैनांनाय, मालाबा जुंखामबारियावनो, माब्लाबा ट्रेननिफ्राय नाख्लाय जानायनो, माब्लाबा दैयाव गब'नांनायनो, माब्लाबा बहाबा बेरायनो लांनानै नाख्लाय हरनायनो, माहाबा फासिनानै बुथारनायनो, बहाबा सुथार जानाय, बहाबा गोदोना हास्रोद जानाय, बुहुद जाथाया जोंनि गेजेराव जानानै थांबाय रायजो राजा नोंथांमोन। गासिबो जोंनि बर' सिख्लाफोर, जोंनि बर' सिख्लाफोरनि बिसोर मा खालामो? एक नाम्बार बाथ्रा, बिसोरो जोंनि बर' सिख्लाफ्रा गोरलै गुरै आरो जोंनि बर' सिख्लाफ्राबो खायसे बर' सिख्लाफ्रा गुबुन हारिजों थाब मोनो, गोमोन जायो, गोदै रायज्लायो, गुबुन हारिनि फंसे रावाव बिसोर गोजावो, मबाइल रिसार्ज खालामनानै हरबानो गोजावो, साहा कापसे लोंहोबानो गोजावो, ब्लाउस गांसे सेन्देल जरासे बायनानै हरबानो बिसोर गोजावो, मबाइल गंसे बायनानै हरबानो गोजावो आरो गलिलाङो। आरो बिदिजोंनो जोंनि बै खायसे बर' सिख्लाफ्रा गावनि देहा सोलेरखौ गथायनानै होजोबो। जेब्लानाखि बिसोरो अहाजासे माने बै जोंनि खायसे बर' सिख्लाफोरजों अहाजासे देहाया गेलेखांबाय, अब्ला उनावहाय जेब्लानाखि इन्टारेस्ट मोनला, अब्ला बे समावनो बिसोरो खाबु फलानखौ बाहायनानै सुजुग लानानै नोंखौ बुथारगोन। नों साख्रि मावनो थाहैनायानो जा, नोङो फरायनो थाहैनायानो जायाथों मानो। दा बेफोरनि सायाव जोंनि बर' सिख्लाफ्रासो
माने सांग्रां जानांगौ गावखौ कनसियास जानांगौ जेराव गाव सेफटियाव दोननांगौ हा आं बर' हिन्जाव आं जेरावखि थाया मानो आं आंनि जाथिखौ आं जेब्लायबो सिबिलांगोन आं जेब्लायबो आंनि जाथिखौ गोरबोजों मोजां मोनगोन आं आंनि हारिखौ सनमान होगोन आरो आं आंनि हारिनि हौवाजों हाबा जागोन होननानै सोर साबेसेया गुबुन जाय जायगायावहाय साख्रि मावग्रा बै खायसे सोर साबेसे बर' सिख्लाफ्रा बेफोरबायदि जिदलायो आरो बेफोरबायदि थिरांथा लानानै थायोफालाय नोंथांमोनहा बुं कमेन्ट खालामदो दिनैनि गेजेराव आं बिराद नुदों आं बुहुद नुबाय रायजो जानो नोंथांमोन नोंसोरबो नुबाय दिनै बर' खायसे बै बर' सिख्लाफोरनि आखलखौ आरो आं डाइरेक्ट बुंगोन दिनै जायबायदि बर' सिख्लाफ्राना गुबुनाव फरायनो थाहैबाय गुबुन जायगायाव साख्रि मावहैबाय बिसोरो बै जायगायाव सोरबा बर' सेंग्राफोर थाब्लाबो बर' मानसि थाब्लाबो बिसोरजों खुनु मोनसे केरेक्टार होनाय नङा गुबुनखौनो होनाय नङा नोंनो खुनु गुबुनखौनो होनाय नङा बिसोरो गुबुनजोंबा खिन्थु बिसोरो हासि थामसा गेलेलायगोन हासि थामसा बेरायगोन खिन्थु नोंखौ बर' होननानै मोनथिनाय लोगो लोगो नोंजों गुबुनखौनो होनाय नङा मिथिबायना आरो आं बुंगोन बेनिखायनो जाय बर' सिख्लाया गोरबोजों गावनि हारिखौ मोजां मोनो गावनि बिमा बिफाखौ अनो आरो आखल आखु मोजां बैफोरबायदि बर' सिख्लाफ्रा दिनैसिमबो बेफोरबायदि एक्सिडेन्टजों गोलैफेराखै दै आं स्पस्ट दिनै बुंबाय जाय बर' सिख्लाया गावनि हारिखौ मोजां मोनो गावनि बिमा बिफाखौ मोजां मोनो हो आखल गोनां जेब्लायबो बिमा बिफानि थाखाय सानो बिमा बिफाया आंखौ मानो थिनहरदों बिदेशआव खामानि मावनो साख्रि मावनो बा मानि थाखाय आङो फरायनो थाफैदों बिदेश जायगायावहाय बेफोरखौ बिसोरो मिन्थिनानै जेब्लायबो बिमा बिफाजों रिलेसन लायो गुबुनखौनो बारा पात्ता खालामा आखल आखु गोनां बैफोरबायदि हिन्जावा बैफोरबायदि बर' सिख्लाया दिनैसिमबो खैफोराव गोलैखायाखै स्पस्ट बाथ्रा बे खिन्थु जायफोर थौले गोसोनि सिख्लाफोर बर' सिख्लाफोर गावखौनो अभार स्मार्ट साननानै लाग्रा एक्सपार्ट बिमा बिफानिफ्राय गोरोंसिन नङा होमबा एसे एनै गावनि लेखा रोंनायखौ लानानै गावनिफ्राय गोरोंसिन गावखौनो अलराउन्डार साननानै बिमा बिफा बुंब्ला रागा जोंनाय ओंखाम जाया फिसा थानाय सोरबा गेदेर मानसि जाय माने एक्सपिरियेन्स गोनांखा मानसिफ्रा बुङोब्ला एडभाइसफोर होयोब्ला बेखौ नेवसिगारनानै गावनियानो गासिबखौबो अके साननानै बजबनानै लानाय स' बैफोरबायदि अहंखार सिख्लाफोर बैफोरबायदि खायसे बर' सिख्लाफ्रासो दिनै बेफोरबायदि जाथायजों भुगिनांदों होननानै आं सानो बेफोरबायदि दिनै नोंसोरो जुदि बिमा बिफानि बाथ्रा खोनासंनायमोनब्ला समाजाव ओनसोलाव मोजां मानसि गिदिर मानसिफोरनि एक्सपिरियेन्स गोनांखा मानसिफोरनि जाखानाय मानसिफोरनि बुंनायखौ नोंसोर लानायमोनब्ला नोंसोर जुदि खोनासंनांनायमोनब्ला नोंसोर बेफोरबायदि जाथायजों भुगिनांगौमोन मालाबा भुगिनाय नङा आरो दिनै सुस्मिता बायदि हाजार सुस्मिता दं दासिमबो रिलेसनाव दङ गुबुन हारिजों जोंनि मानसिफ्रा आरो बिसोर जाय मानसिफ्रा गुबुन हारिजों रिलेसन थाबाय बिथांमोना अलरेडि देहायारि फिजिकेलि बिथांमोना माबा जाखाजोब्बाय गासिबो देहायारि सोमोन्दो जाखाजोब्बाय अलरेडि बिसोरो नाथाय बिसोरनि जिउआवबो सानसे फैगासिनो दङ जाथाया फिसा दायखौ लानानै नांलायनाय फन हमलायाबा नांलायलायनाय दा बिदिजोंनो खाबु लानानै सुजुग लानानै बेखौ मालाबा बहा बेरायनो लांसै बाहायनो माबा नाख्लायना गारबोगोन माबा मोनसे खालामना गारबोगोन बुथारबोगोन दा बेफोरबायदि जाथाया जागासिनो दं स' जोंनि बर' हारियाव गुबुन हारिजों माने मोजां मोनलायनानै बुथार जानाया बे मोनसे कालचार जाबाय मिथिबायना कालचार जाबाय बियो दा दिनै आं बेफोरबायदि भिडिअखौ गोबां सिगाङावनो होबोदों ओंखायनो आं बुंदों गोरबोनिफ्राय जाय बिनानावमोनहा जाय जोथोनगिरि बिमा बिफाफ्रा जाय गार्जेनफ्रा बे भिडिअखौ नायो खोब हुसियारै नोंनि गथ'खौ माने जोथोन लानो नाजा नोंनि गथ'आ रायलायनाय फाव फेसनाव हमनो हायो मानसिफोरखौ नोंनि गथ'आ माबायदि सोलायखो स' बेफोरखौ नायनानै नोजोर होआब्ला सानसे जोङो गाव गावनि गथ' गथायनि थाखायनो नोङो समाजाव ओरैबायदि मोनसे जायगा गैयै थासारि जागोन दिनै सुस्मिता बसुमतारी थैनायाव बिनि जोनोमगिरि बिमा बिफानाव जेबो दाय गैया बिनि जोनोमगिरि बिमा बिफाया बेखौ थैनो थाखाय गुवाहाटियाव थिनहरदों नामा थिनहराखै स' बिमा बिफाखौ दिनै बेसेबां दुखु खालामखो बिमा बिफाखौ बोगारनो नालागै गावसोरखौसो उल्था बोगारग्रोनांबाय बैसो जायैयावनो होमबा बेनिफ्राय बांसिन दुखु आरो जिउआव मा थाबावनो हायो बिमा बिफानाव मा थानो हायो फेदेरबाय फोलावबाय थाखा फैसा गारनानैब्लाबो गोरों गोरा खालामबाय फोरोंबाय नाथाय देरखानानैसो बुजिखानानैसो गोरों गोरा जाखानानैसो जुदि बेफोरबायदि गुबुननि आखायाव बोलि जानांगौब्ला बेनिफ्राय देरसिन आरो दुखुनांथावसिन बाथ्रा मा थानो हायो रायजो जानो थांनो मा थानो हायो जाय बिमा बिफा बिसोर दिनै मिथिगौ नाथाय जाय बिमा बिफा जाथ'वाखै बिसोर मिन्थिनायानो नङा खिन्थु माखासेया मिथिगौ
मिथिबायना जायफ्रा कनसियास सांग्रां गारजेन एबा कनसियास सोद्रोम एबा सुबुं बिथांमोना मिथिगोन दे दिनै सस्मिता बसुमतारीनि बिमा बिफानि गोरबोआव बेसेबां दाहा दंना मेगनाव मोदै खुगायाव खदै लानानै दावदाबाव दिनै बिसोर गोरबो बिखाजों गाबगासिनो नाथाय बिसोरनि खुगायाव खुथियाखै बिदि बिसोरसो मिथिसिगौ बेसेबां सैज' खालामना थादों दा बेनिखायनो आं बुंगोन बर'नि बै खायसे बर' सिख्लाफोरखौ रियेलाइज खालाम गावखौ जेब्लायबो सानखांफिन नों बै समाव मा मावदोंमोन आरो नों दा मा मावगासिनो दङ आरो नों मा मावनो थांगासिनो दङ बेनि सायाव नों गावखौनो साननानै नाय नों गावखौ हमदां आरो हमदांनानै गावखौ जेब्लायबो कनस्ट्राक्टिभ लामाजों थांनो नाजा जेब्लायबो नोङो गुबुनजों सोंखारि जानाय गुबुनजों मिनिजानाय बेफोरबायदि थासारियाव दा था आं जोंनि सिगाङाव बुंबाय मानो होनना बुङोबा दिनै हाजार हाजार सस्मिता बै बिनानावमोन बायदि जोंनि बर' हारियाव बोलि जानांबाय गुबुनजों मोजां मोनलायनानै गुबुनजों हाबा जानानै गावनि हारिखौ नेवसिनानै आरो आं ओंखायनो बार बार बुंबाय थादों दाबो दिनैबो बेबायदि जोंनि खायसे गोबां बर' सिख्लाफोर दं जाय गुबुन स्कुल कलेज इउनिभारसिटियाव फरायनो थाहैदों गुबुन डिस्ट्रिक्टआव गुबुन जायगायाव गुबुन हादोरसायावहाय साख्रि मावहैदों नाथाय बै जायगायाव थानानै गुबुन हारिनि सेंग्राफोरजों लाइन मारिगासिनो दं फिजिकेलि रिलेसन लाखिगासिनो दङ बा सिन्था खालामदो नोंथांमोना बिथांमोनाबोथ' बेबायदि जानो थांगासिनो दङ ना बिथांमोननि लाइफआबो बिथांमोननि लाइफआव बे जानो थांगासिनो दङ दा इसेबां रोंखासे राखासेयावबो जुदि जोंनि मानसिफ्रा बेफोरबायदि एक्सट्रायाव थांनांगौब्ला बिनिफ्राय आरो जोङो मा बुंनो हाबावगोन बिनिफ्राय आरो गाज्रिसिन आरो लासिंसिन मा बाथ्रा थानो हाबावगोन दा आं बिराद दुखु मोननानै बे भिडिअ बानायनाय जाबाय जायनि कलाव दिनै दुखु मोननानै रागा जोंनानै बैफोरबायदि सिख्लाफोरखौ रागा जोंनानै दिनै गोबां मानसिफ्रा पस्ट हरदों कंग्रेचुलेसन जासिहरदों बे थैनायावहाय मिथिबायना दुखुजों आरो मा बुंनो हाबावनो कंग्रेचुलेसन होआबालाय माथो थाबावनो बिनि अनगाबा जों मा कमेन्ट होनो हाबावनो कंग्रेचुलेसन जासिनांगोन कंग्रेचुलेसन होबासोना बे गोजोन लांगोन ना थैनायावहाय खिन्थु बिमा बिफाया साननो नाङा जे नोंसोरखौ बेफोरबायदि माबा खालामदों होननानै नोंसोर जेबो दाय गैया जाय सस्मिता बसुमतारी बायदि गोबां बर' सिख्लाफोर माने बिमा बिफाफ्रा बोलि जानांबाय नोंसोरनि खुनु जेबो दाय गैया न' डाउट एसे नोंसोरो जेनेबा सिगाङाव बुंदोंमोन बुंनायखौ लायाखै बिसोर ना दा बिदिनो लोगोजों थांबाय थाबाय बिदियावनो माबालांबाय खिन्थु बिमा बिफानावबो एसे थागोन मानो थागोन नाया ओरैबायदि जे नोंसोरो माने बेखौ बुंबाय थानांगौ नोजोर लाबाय थानांगौ सोरजों मा मादों नंगौ बे बाथ्रायाबो सैथो जे सोर गथ'आ नोंनि फिसाजोआ नोंनि फिसाज्लाया सोरजों गोसोथोलायदों मादों बेखौथ' नों माथो हमनो हानो गामियाव थानायबा न'आव थानायबा मिथिगौमोन खिन्थु बिदेशआव थाबाय जे बोरै मिथिबावनो न'निफ्राय गोजानाव थाबाय जे दा जेखियानो जाथों मानो फिन आरो सस्मिता बसुमतारीमोन बायदि जोंनि बर' सिख्लाफ्रा बोलि दा जाथोंसै आं बेखौसो रिकुवेस्ट खालामबाय आरो जायखि जोंनि बर' सिख्लाफ्रा गुबुन कलेजाव इउनिभारसिटियाव फरायनो थायाथों मानो गुबुन हादोराव गुबुन स्टेटआव गुबुन जिल्लायाव साख्रि मावनो थाहैयाथों मानो नोंथांमोना नोंसोरो अननानै प्लिज गावनि हारिनि अनगायै गुबुन हारिजों गुलि दा खालाम गुबुन हारिजों गोसो दाथोलाय गावनि हारिनि सुबुंजों गोसो थोलाय आं बेखिनिखौ दुंब्रुद आंनि गोसो गोरबोजों आं नोंसोरखौ मोजां मोननानै आं बे भिडिअखौ बानायनानै होनाय जाबाय गोजोन्थों।